थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्माया बे 2022 इं मायथाइनि 9, 10 आरो 11 अक्ट'आव जागोन। बेखौ बयबो मिथिखाबाय। दा बेनि थाखाय जोंखौ साखाफारा आफाद दाना होदोंमोन शुक्लेश्वर बसुमतारी बिथाङानो। बिथांखौ माने गाहाय लिंथुमगिरि आरो आंखौ माने मासिगिरि हिसाबै लानानै साखाफारा दाना होदोंमोन बोसोरसे सिगाङाव। बिनि उनाव थांनाय 2 मार्चआव 2025 इं मायथाइनि 2 मार्चआव मानजाय आफादखौ दाना होदों। बिनि उनाव जोङो रां खेन्दा खांनायखौ लानानै जोङो गोबां साब कमिटि दाना होनानै साब कमिटिनि थ्रुयै जोङो गामि गामि रायजोफोरनिसिम जोङो बोरैहाय जों खेन्दाखौ मोननो हागोन बेनि थाखाय जोङो गोबां नांथाब नाजादों। जोंनि बानजाय आफादनि साफ्रोमबो मावथिफ्रा लोगोसे बिजनि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गासिबो माने दालाइ आफादफोरा 11टा दालाइ आफाद दं, बिथांमोना जोंखौ मोजां हेल्प खालामदों। लोगोसे जोंखौ सेन्ट्रेल कमिटिनि केसिआर बिथां सतिश ब्रह्म बिथाङाबो जोंखौ खुब मोजाङैनो माने हेल्प खालामदों। दा बिदि बयनिबो माने हेल्पआव बाहाय जोंहा निसमा आनसलिक आबसु दङ, बिजनि आनसलिक कमिटि आबसु दं, बिथांमोनाबो जोंखौ खुब मोजाङै माने चिरां डिस्ट्रिक्ट आबसुआव जोंखौ हेल्प खालामदों। गुबुन गुबुन हान्जानि जायफोर माबाफोर दङ, गोबां हान्जा दं, जेरै कंग्रेस दं, बिजेपि दं, बिपिएफ दं, इउपिपिएल दङ, बा अन्यान्य माने दोल खालामनाय बिथांमोनाबो जोंखौ माने खुनु माने राजनितिक फाराग लायालासिनो बयबो माने जयैनो खामानिखौ मावलायदों आरोखि। दा बेनि थाखाय जोङो बिजनि हिसाबै माने बाहाय खुनु राजनितिक डिफारेन्स लायालासिनो मावलायनायखौ जोङो बिथांमोननिसिम जों धन्यबाद होदों। आरो बे जोंनि बिजनि मोनसे कालसारखा गोदोनिफ्रायनो जे माबा मोनसे जोंहा समस्या जायोबा बे समस्याखौ जों जयैनो राजनितिक डिफारेन्स लायालासिनो जोङो मावलायखायो आरोखि। बेखौ जोङो एबारबो माने बर' थुनलाइ आफादनि बे डिसिसन कमिटिनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिजों जों बेखौ नुनो मोनदों। बे जोंनि थाखाय माने खुब बाख्नायथाव आरो आशीर्बाद होननानै जों बुंनांगोन आरोखि। दा जोंनि खामानि मावनायफ्रा दासिम फ्राय 40% खामानिया जोंहा आवगायबाय। रां खेन्दा खांनायावबो जोंहा आवगायबाय। जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङाबो जोंनो माने बेहाय माने अनसुंथाइ हरनानै जोंखौ माने खामानि मावनायाव गोबां माने रांखान्थि बिथिंजों माने हेफाजाब होदों। आरो बिथाङा माने खालि रांखान्थिल' नङा, जोंनो मेन्टेलि, मरेलि, फिजिकेलिबो बिथाङा जोंखौ माने अनेक मदद होदों। बेनि थाखाय बिथांखौ जों साबायखर बावबाय, बा बेखौ जों मावखानांगोन, नङा होमबा? बे बरलागाव जे माने थेंफाख्रि फोथार, बरलागावआ थेंफाख्रिनि मोनसे समनि 18 सेन्सुरियाव बिथाङा माने बाहायनो 18-19 सेन्सुरि बेनि गेजेराव बिथाङा बाहायनो माने गाव माने ब्रिटिशफोरनि तहसिलदार जानानै माबा खालामदोंमोन, खामानि मावदोंमोन बाहायनो। बे खामानि मावनायनि गेजेरजों बाहाय बिथां भान्दारि दङ। बिथांनि बे होलांनाय भान्दारिखौ जोङो बावनो हाया। अब्ला बिथांनि मुङैनो जोङो बे फोथारखौ थेंफाख्रि फोथार माने बरलागावनि रायजोआ दोनदों। आरो लाइब्रेरि गंसे दं, बेखौबो थेंफाख्रिनि मुङैनो दोनदों। बे जोंनि बर' माहारिनि थाखाय बे मोनसे लिजेन्डारि फिगार होननानै जों बुंनांगोन। दा बेवहाय जोङो आसा खालामदों जोङो बे माने 26 तारिखआव जा सेन्ट्रेल बर' थुनलाइ आफादनि मावफुं आफादनि बेहाय मेल जागोन, बेहायखौबो जों बानजायनांगोन। बिनि उनाव 28 अक्ट'आव माने बिजनि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेहाय कनफारेन्स दं, बेखौबो जों बानजायगोन। मुथते जोङो बानजायनो थाखाय साखाफारा जाबाय, हाहैगोन। जोङो थोजासे जोंनि रायजो राजाफोरजों लोगोसे दाब दाब जायगानि जायफोर माने बर' लोगोसे नन बर' मानसिफोर दङ, बिथांमोना जोंखौ बेहाय बानजायनो थाखाय जोंखौ गोबां माने मददमोन। प्राइमारिनि जायफोर माने बर' थुनलाइ आफादनि मावथिफोर दङ, बर' फोरोंगिरि आफादफोर दङ, लोगोसे जोंनो माने गोबां अफिसाव मावख'आव मावनाय माने अफिसारफोर दङ, बिथांमोनखौ जोङो साबायखर बावनांगोन। मानो होनबा बिथांमोना जोंखौ जेब्ला थांदों अब्ला बिथांमोना जेबोखुनि माने आख' फाख' खालामालासिनो, नाखस खालामालासिनो जोंखौ बोरै हेल्प खालामनो हागोन, मदद खालामनो हागोन, बेनि थाखाय बिथांमोना आवगायबोदों। बेखायनो जों बिथांमोननिसिमबो जोङो जोंनि साबायखरखौ बावनांगोन निस्सय। दा बे हिसाबै जोंनि खामानिखौ बयनिबो मददजों जों बेखौ दासिमहालागै बे 40%खौ जों आवगायबाय आरो 60%खौ जोङो बे खैदिनाव जों मावफुंनो हागोन होननानै जोङो माने हायो आरोखि। जोङो दाथियै बुंनो हायो आरोखि। नोंथांमोना बेखिनिखौ माने लाफैनायनि थाखाय बयबो साबायखर बावबाय। बावनानै आं बुंबाय पइन्ट दोनथ'बाय। थेंक इउ सार। गिबियावनो आङो दुलाराय बर' माहारिजों लोगोसे गासैबो हारि माहारिनिसिम मोनसे फोरमायथिहरनो सानदों जे 65थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माया जिहेथु जोंनि थेंफाख्रि नोगोर बरलागाव बिजनि नोगोरनि साहाथिं थानाय बे
फैलाव फोथाराव जानो थांगासिनो दङ। दा बिनि थाखाय जोङो एक्जिबिसन साब कमिटिनि जानानै जोङो फ्राय दानसेसो सिगांनिफ्रायनो जों खामानिखौ आराम्भ खालामदों। दिनै नोंथांमोना नुनो मोन्दों जोङो जोंनि मेइन गेटआ दा बानायगासिनो दङ। जोबोद मोजाङै बानायजों जों डिजाइनखौ फोसावाखैब्लाबो जोङो जोबोद मोजाङै जों बानायनो सेस्था खालामदों। आरो लोगोसे बेवहाय बे एक्जिबिसननि सिङाव जोंनि बर' माहारिनि दानाय लुनाय सि जोम बेनि अनगायैबो जानाय लोंनाय आरो लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि गाननाय जोमनायजों लोगोसेयै जोंहा बिजाब मेला थागोन, जानाय लोंनायनि मेला थागोन। बे एक्जिबिसननि सिङावनो जोङो जोबोद एखेबारे गिदिरैनो खालामनो लादों। खमैबो जोंनि स्टल माने दखाना खमावबो 500निबो बांसिन जागोन। आरो बिनि सिङावनो आरो एक्सप' दंबावो, मोनसे गिदिर मोनसे एक्सप' दङ एक्जिबिसननि सिङावनो। जों आसा खालामदों जोंनि बे एक्जिबिसननि गेजेरजों जोंनि बर'फोरनि दिन्थिनो गोनां जोंनि बर'नि हारिमु राव थुनलाइ बेखौ जोङो एसेब्लाबो जोङो मोजोमसेब्लाबो जों गोसार होनाय बा फेहेरनायाव जों मदद होनो हागोन जों आसा खालामदों। आरो खामानियाथ' जोबोद मोजाङै सोलिदों। जोंना मावग्राफ्रा सान हर खामानि मावदों पेन्डेलनि खामानिखौ। जों आसा खालामदों माने थि समावनो जों खामानिखौ फोजोबनो हागोन। मथा मथि जों जानुवारिनि फार्स्ट उइक जानायाथ' फार्स्ट उइक सेकेन्ड उइक जाहैगोन, खिन्थु जानुवारिनि मथा मथि 3-4 थारिखसोआवनो जोङो फोजोबनो सेस्था खालामगोन आरोखि। 430निबो बांसिन जाबाय। जोङो 500 जों टारगेट खालामदों, खिन्थु 500सिम जों होनो हानाय नङा। जायगाया जोंहा एसे माबा जानानै दं। गुबुन गुबुन जोंहा सरकारि अफिसियेलफोर माखासे डिपार्टमेन्टफ्रा जोंनाव फैगोन, जेरै टुरिजिम, फरेस्ट, ससियेल वेलफेयार, मेडिकेल। बिटिसिनि मोन 20-22थासो डिपार्टमेन्टफ्रा जोंनाव बेयाव एक्जिबिसनाव बाहागो लागोन। दा बेखौ नायोबा जों बारा आरो होनो हानाय नंला आरोखि। गंसे गंनै इन्टारेस्टेड जोंनि माहारिनि दखानफोरखौल' जों एसे जायगा दोनदों आरोखि। गुबुनफोरनो आरो जों होनो हानाय नंला। बेखिनि आरो।